खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। खाम्फा बरगयारिखौ देरहासार खालामनो 400निबो बांसिन सोद्रोमाफोरा BPFआव हाबफैदों। जुबिन गार्गआ आबाद आरो जुनार फिसिग्रा बिफाननि ब्रेन्ड एम्बासाडर जानायनि लामायाव। आदिबासी फरायसा आफादा बुहुमनां आदिबासी सान फालिदों। आसामनि MLAफोरा सासेनि उनाव गुबुन सासेया कर'नाजों गाग्लोबजागासिनो। सन्जय दत्तनि देहाया हरखाब गाज्रि जादों। धुबरी आरो साउथ सालमारा पुलिसआ मा 52 मोसौजों लोगोसे 3 सुरां फालांगिरिफोर हमदों। सनितपुरनि दाङाबाजिखौ आसामनि 4 MLAनि थान्दै हानजाया सुलाद लाहैदों। 12 आगस्तआव जोबथा थाखोआव रासियानि COVID-19नि भेक्सिन। दानिया आबुं रादाब। चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय 14 नं चिरां दुवार बियाबनि BPFनि बिजाथि खाम्फा बरगयारिखौ बिसायख'थियाव देरहासार खालामनो थाखाय खुंग्रि प्राइमारि BPF दोलोनि बानजायनाय हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय 400निबो बांसिन सोद्रोमाफोरा BPFआव हाबफैयो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै NDF धीरेन बर' ग्रुपनि दैदेनगिरि बि सुग्रीबा बुङो दि बे खेबनि BTC बिसायख'थियाव BPF दोलोआनो फिन सोरखार दाफिनगोन। मानोना NDF धीरेन बर' ग्रुप, बि सावरायग्रा ग्रुप आरो रन्जन दैमारि ग्रुपआ खौसे BPF दोलोखौनो खौसे मदद खालामबाय। बबेखानि थांनाय 27 जानुवारि अक्ट'आव जालांनाय बर'फोरनि थामथि गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथाया NDF फोरनि गोजोनथाव नङा होननानैबो सुग्रीबा बुंथिबावदों। बे मेलावनो 14 नं चिरां दुवार बियाबनि BPF दोलोनि बिजाथि BTCनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिया बुङो दि आङो बिराद गोजोननाय मोनदों आरो कृतज्ञता थागोन जे एफाबां गोबाव 15 बोसोर UPPLनि मानसिफ्रा बिथांमोनखौ थगाय भट आदाय खालामनानै जोंनि जौगानाय आरो सरकारजों सम्पर्क लाखिनायनिफ्राय बन्चित खालामना होदों। दिनै बिथांमोनहा मानियाखै 400निबो बारा आरो बिनि बादैबो 120 फेमिलिस दिनै UPPLनि मानसिफोरनि बुंनायखौ खोनासङाब्लानो नारगारनानै बिथांमोनहा आगोलबोनानै BPF दलाव सामोल जाफैदों। बेयो जोबोद मोजां। आङो रावखौबो माइगाब जुजाय खालायाब्लानो फैगौ बोथोराव सरकारनिफ्राय जि एसे एनै जि अनुदान फैयो बेखौ आङो बे गासिबो गोरिब मानसिफोर आरो साहा हाग्रा ओनसोलाव थानाय मानसिफोर बिथांमोननो जेसेबां हायो आङो सरकारनि जानानै होनायनि बेबस्थाखौ आं खालामगोन। ओनसोलाव खुंग्रिं हिसाबै जोबोद गोग्लैसोनाय बे एरियाया गोदो गोदायनिफ्रायनो जुगनिफ्रायनो बे ओनसोलानो बयनिख्रुइबो गोदोसिननाय जायगा। दिनै BTC जानायनि उनावहाय बेवहाय फैनो जि दालां लामा बेफोरखौ जों एसे एनै बानायनो हादों। गोबां मावबावनांगौ दं। सा ओनसोलाव गोदान मानसिफोर हाग्रा ओनसोलाव हाबदों। BTC सरकारा बिथांमोननि जि हाग्रायाव हाबनाय हा बेखौ इतिमध्ये फाट्टा होखांबाय। दा फाट्टा होबायब्ला बिथांमोनहाबो फरेस्ट भिलेजार जाबाय। बेखायनो गभर्नमेन्टनिफ्राय जि जौगानाय हाबाफारि दिनैनिफ्राय जोङो बे ओनसोलावबो रेभिनिउ गामिजों समान जौगानायनि हाबाफारिफोरखौ मावलांनो हाबाय। दा बे हिसाबै लामा बान्दो स्कुल बायदिसिना इलेक्ट्रिसिटि बेफोरनि गासैबो खामानिफोरखौ जोङो समानै समान खोलाहा जेरैहाय जोंनि बे सा ओनसोलावबो बिब्दिनो मावनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामबाय। मख'नो गोनांदि हादोरनाङै कर'ना भाइरासनि लकडाउननि थाखाय BTC बिसायख'थिखौ थि समावनो खुंफुंनो हानाय जायाखै। BTC बिसायख'थिखौ माब्लाबा खुंनाय जागोन दासिमबो बे रोखा नङा। अब्लाबो BTC ओनसोलाव गुबुन राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव बिसायख'थिनि जयनिं हाबाफारिया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जागासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। आसामनि मुंदांखा देंखोगिरि आरो आसामाव खानि हेंथायै सोमावसारनायनि गोख्रों दैदेनगिरि युथ आइकन जुबिन गार्गआ बावैनो आबाद आरो जुनार फिसिग्रा बिफाननि ब्रेन्ड एम्बासाडर जानायनि लामायाव। जुबिन गार्गखौ ब्रेन्ड एम्बासाडर खालामनो थाखाय रायजोनि आबाद बिफाना प्रप'जाल हरदों। ओरैहाय रायजो सोरखारनि बे प्रप'जालखौ जुबिन गार्गआबो आजावनानै लाबाय। अब्लाबो गिबि मन्थ्रिजों सावरायलायनायनि उनावसो बेनि सायाव जोबथा बिथांखि लानाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला कर'ना महामारिनि थाखाय गुबुन रायजोआव थाबथानानै थानाय लाख लाइमोनफोरनो गावखौनो सुंथानाय होनायनि थांखि आबाद बिफाना बे बिथांखिखौ लादों। मख'थावना दि जुबिन गार्गआबो आबादनि सायाव बृन्दाबन सुपार हाब मुंनि मोनसे बिथांखि लादों। जुबिन गार्गआ बे बिथांखिखौ बिथा खालामनानै सनिबारखालि आबाद बिफाननि मन्थ्रि अतुल बरानि न'आव थांनानै मन्थ्रिजों सावरायहैनायबो जायो।
दुलाराय आदिबासी फरायसा आफादा बुहुमनां आदिबासी सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै गोलाव हानजा सुरनाय हाबाफारि बानजायदों। बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ दाउलबारि पात्थर लाइननिफ्राय जागायनानै मागुरमारि साहा बागानसिम लानाय जायो। बबेखानि बे गोलाव हानजा सुरनायाव न' एसटि न' भट उइ 1 एसटि आदिबासी जिन्दाबाद आरो बिजेपि सोरखार हाय हाय बायदि बायदि स्ल'गान होयो होननानै मिथिनो हादों। बे हाबाफारिखौ लोब्बा लानानै मिरु आसामनि आफादगिरि स्टिफेन लाक्राया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायोदि बिसोरनि मोननांगौ मोनथाय एसटि मान थाखोखौ थाबैनो होनांगौ। बागानाव साहा बिलाइ खानाय मुजिरा मावग्राफोरनो सानसेयाव 350 रां होनांगोन होननानै सोरखारनिसिम दाबि दैखाङो आरो बिजेपि सोरखारा थगायसुला सोरखार खोथा होनानै खोथा लाखिनो हायाखै। फैगौ एसेम्बलि बिसायख'थियाव मोननांगौ मोनथायफोरखौ मावफुंना होआब्ला भट होनाय जानाय नङा होननानैबो गोख्रों रावजों बुंथियो। फैगौ 31 आगस्टनिफ्राय आसाम बिधानसभानि बाजेट जथुमा जानो थांगासिनो दं। नाथाय बिधानसभानि बाजेट जथुमानि सिगां मुलुगनाङै महामारि खालामनाय गिख्रंथाव कर'ना भाइरासजों सासेनि उनाव सासे आसामनि एमएलएफोरा गाग्लोबजागासिनो दं। बेखौ नोजोर होनानै 31 आगस्टनिफ्राय जागायनो गोनां आसाम बिधानसभा बाजेट जथुमा गोनो गोथोआव फैदों। बबेखानि बावैसो आसामनि गुबुन सासे एमएलए बराक सेरफाङाव थानाय आलगापुर बिधानसभानि एआइइउडिएफनि एमएलए निजामुद्दिन चौधुरीजों लोगोसे बिनि बिसि आरो फिसानि देहायावबो कभिड-19 पजिटिभ मोननो हादों होननानै मिथिदों। मख'नो गोनांदि बेनि सिगांबो रायजोनि गोबां एमएलए फारियै कृष्णेन्दु पाल, नारायण डेका, बलिन चेटिया, नवनीता सन्दिकै, अतुल बरा, रकिबुल हुसेनमोनजों लोगोसे आसाम बिधानसभानि लेङाइ बुंथिगिरि अमिनुल हक लस्कारमोनखौबो कर'नाया गाग्लोबबाय। बेनि अनगायैबो आसामनि सेक्रेटारि मावख'नि गोबांसा मावफारियाफोरनि देहायावबो कभिड-19 पजिटिभ मोननो हानाय जादों। बलिउडनि मुंदांखा एक्टर सन्जय दत्तनि देहाया सनिबारखालि हरखाब गाज्रि जादों। जाउनाव एक्टर सन्जय दत्तखौ मुम्बाइनि लीलावती देहा फाहामसालियाव गोख्रैनो एडमिट खालामनाय जायो। बबेखानि हां लानायाव हरखाब जेंना नुजानायनि थाखाय सन्जय दत्तखौ देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों होननानै सुलुङाव मिथिनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला देहा फाहामसालियाव थिसननाय लोगो लोगो सन्जय दत्तखौ कर'ना टेस्ट खालामनाय जादोंमोन। नाथाय बेनि रिपर्टआ कभिड-19 नेगेटिभ फैयो। अब्लाबो सन्जय दत्तनि देहायारि हालोदखौ नोजोर होनानै लीलावती देहा फाहामसालियाव ट्रिटमेन्ट खालामनो लाखिनाय जायो। बबेखानि बे समाव सन्जय दत्तनि देहाया गाहाम फारसे फैहांबाय होननानैबो मिथिनो हादों। सुनिबारखालि हराव धुबुरी आरो साउथ सालमारा पुलिसआ सुरां मोसौ फालांगिरिफोरनि मोनसे टीमखौ लोगोसे मा 52 मोसौफोरखौ हमनो हादों। फोरमायथिनाय बायदिब्ला गंसे दिङायाव मा 52 सुरां मोसौफोरखौ बुरलुंबुथुर दैमाजों लांगासिनो थानाय समावनो साथाम सुरां फालांगिरिफोरखौ भारत बांलादेश हादोरनां सिमनायाव धुबुरी आरो साउथ सालमारा पुलिसआ हमनो हायो। मख'नो गोनांदि बेनि सिगांबो धुबुरी आरो सालमारा पुलिसआ अपारेशन खालामनानै बांलादेशआव मोसौ स्मागलिं खालामनो नाजानायखौ फेलें खालामनो हाबाय। थांनाय 5 आगस्टखालि अजयथानि राम जोनोम जायगायाव राम मन्दिर लुफुंनायनि हा फुजा होनायखौ लोब्बा लानानै सनितपुर जिल्लानि थेलामारायाव जानाय हिंसायारि जाथायनि बागै सुलाद लाहैदों खुंथाय गोहोआव थानाय बिजेपिनि सा 5 एमएलएनि मोनसे टीमा। सा 5 एमएलएनि टीमाव दंमोन हजाइनि एमएलए शिलादित्य देब, गहपुरनि एमएलए उत्पल बरा, एमएलए प्रमद बरठाकुर, ढेकियाजुलिनि एमएलए अशोक सिंघाल आरो बरसलानि एमएलए गणेश लिम्बु। मख'नो गोनांदि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ अजयथायाव राम मन्दिर लुफुंनायनि हा फुजा होनायजों लोब्बा लानानै बजरंग दलनि सोद्रोमाफोरा बाइक रेली खालामनाय समाव बे हिंसायारि जाथाया सनितपुर जिल्लानि थेलामारायाव जादोंमोन। फैयै फैयै जोबथा थाखोआव कभिड-19 भेक्सिनआ बे बोहैथि दाननि 12 आगस्टआव रासियानिफ्राय ओंखारसिगोन। बे भेक्सिनखौ गेमेलिया रिसार्च इनस्टिट्युट आरो रासियानि रैखाथि बिफाना जयैनो बिजिरनानै दिहुनदों। फैगौ 12 आगस्टनिफ्रायनो होजानो गोनां सुबुंफोरखौ रेजिस्ट्रेसन खालामनाय हाबाफारिखौ बेखेवनानै गिबियावनो सावस्रि जोथोन होनाय खामानियाव लोब्बा थानाय सुबुं आरो बैसोगोरा नोगोरारिफोरा बे भेक्सिन लानाय खाबुखौ मोनग्रोगोन होननानै रासियानि सावस्रि बिफाननि मन्त्रि अलेग ग्रिबेनेभआ फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।